जेबो जायाखै बेबायदि बिसेस करि जों ज' फैबाय थादोंमोन लामा गाज्रिमोन बे माबायाव राखालदुबि खाथियाव गतिके बेवहाय गंसे गारिजों अभारटेक खालामलायनायाव एसे मोगा मोगि जादों आरो बेवहाय एसे गारिया सौग्रावनानै बाम्पारा गदों आरोखि बाखि मानसिफ्रा बेबायदि जेबो इन्जुर जायाखै गतिके एसेबां बेबायदि गिदिर जाब्रबथाय नङा बियो ओरैनो सोलिबोबाय थानायाव बे लामा गाज्रियाव मोनसे लाइनावनो माने माबानानै सौग्रावलायदों आरोखि खनाजों खना बाखि जेबो जायाखै ना बेथ' थांखांनाय बिसायख'थियाथ' मोजां जे जोंनि दरं उदालगुरि समस्ति जेराव आंनि समस्ति दा बेवहायथ' खोब मोजाङैनो बारलांबाय सान्थियैनो जालांदों आरो बेवहाय आं सानो जे जोंनि बिजाथिया मोजाङैनो देरहालांगोन आरोखि बेबोथ' मोजां आथिखालाव मोजाङैनो सोलिगासिनो दं खारन मानो होननानै बुङोब्ला आथिखालाव नोङो सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जेफोरबायदि माखासे खामानि मावनो हाबाफारि लानानै मावगासिनो दं बेफ्राव गोबां बयबो गोजोननाय फैदों आरो दानि बड'लेण्ड सरकाराबो बायदिसिना माने माखासे बिखान्थि लानानै खामानि मावगासिनो दं जायफ्रा मानसिफोरनि बेक्तिगत जिबनफ्रावबो मदद फैदों बेनि बादै सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टआ बिटिसिआव एइबाराव आरोखि पुर्नांग भाबै जेसेबां स्टेट आरो सेन्ट्रेलनि स्किमफोर दं प्रजेक्टफोर दं बेखौ बिटिसि एलेकायावबो इमप्लिमेन्ट खालामदों नैबेनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि बादैबो माने बेक्तिगत जिउआवबो मानसिनाव बहुत मुलाम्फा जादों दिनै रेशन कार्डनि दारै माने माइरं बिनि उनाव अरुनदय होनाय बिनि उनाव गेसनि साबसिडि होनाय बेनिफ्राय बेमार आजारनि थाखाय आयुष्मान कार्ड होनाय बेफोर मानसिनि जिउआव बिराद मुलाम्फा बिनि बादैबो दिनैहाय माने लाखपति माने बायदेव होननानै जि मोनसे स्किम लादों जे आइजोफोरनि थाखाय बयखौबो लाखपति बानायनायनि दा 10,000 होगोन बिनि उनाव 25,000 बे इलेक्सन जोबखांबानो बेफोर स्किमा साफ्रोम हिन्जाव मानसिफोरखौनो आइजोफोरखौनो माने बोनथुमनानै लादों आरोखि दा बे जाहैबाय डाइरेक्ट मानसिनो माने सानफ्रोमबोनि जिउआव मुलाम्फा होदों ओंखायनो बेफोरबायदि गासिबो माने जेफोर सरकारनि खामानि बेखौ नायनानै आं सानो दिनै बयबो मानसिफ्रानो लुबैयो जे बे सरकारा थाबाय थाथों मदियानो फिन प्रधान मन्त्रि जाबावथों आरो मदिनि बेफोर बायदि हाबाफारिया थाबाय थायोब्ला आरो बेबायदि पलिसि लाबाय थायोब्ला आरो बिथांनि बिखान्थिया जोंनि गामि लेभेलसिम जुदि बिदिनो सफैबाय थायोब्ला थारैनो हादोरा जौगाखांनायजों लोगोसे जोंबो न'खरफ्रोम मानसियाबो जौगाखांनो हागोन। मित्र जथनिफ्राय बेसेबांसो आखा बायदि ना मित्र जथनिफ्रायथ' आंथ' मोनथिया मानाव गेदेर माने चिफ मिनिस्टारा होनबाय थादों जे मा होनो 11सो समस्तिया माने सियर बाखियाव कन्टेस्ट फैगोन बे बाथ्राखौ बुंबाय थादों खारन आङो मा होनो बुंथिगिरि हिसाबै आङो गावनि बाथ्राखौल'सो आं बुंनो हायो आङो केम्पेनाव थांनो हाया जेरावबो नायनो हाया गतिके मायाव मा जादोंखौ आं मोनथिया दा आङो बेवहाय दं नालाय क'क्राझार आरो दरं उदालगुरियाव बेखौहाय आंनि बाथ्राफोरखौ आङो बुंदों जेखौ मोनथिगौ आरोखि आसाम आयेन आफादनि सासे बुंथिगिरि हिसाबै नोंथाङा मा खावलायगोन जिहेतु गोबां बर'फोरा जिहेतु गावनि बेसेन गोसा भटखौ खायसे हैया गारा थायो आंनि खावलायनाया बेनो जे जों बयबो भटखौ होनांगौ भट होनाया जोंनि थाखाय गोनांथारल' नङा जोंनि मोनथायल' नङा बियो जोंनि बिबान जोङो भारत हादोरनि नागरिक जोङो नोगोरारि आरो सासे नोगोरारि हिसाबै हादोरनि जि खान्थि जे भटनि गेजेरजों जोंनि माने मा होनो बिदिखौ बिजाथिखौ जोङो दैथायहरनांगौ एमएलए एमपि आरो बे एमएलए एमपियासो जोंनि हादोरखौ सलायगोन ओंखायनो बे एमएलए एमपिखौ सायख'नायाव जों बयबो बाहागो लानांगौ आरो गावनि गोसोनि साननाय बायदियै गाव मोजां मोननाय हानजा आरो गाव मोजां मोननाय बिजाथिनो भटखौ होनांगौ गतिके बियो जोंनि मोनथायल' नङा बियो जोंनि बिबान जोंनि दायित्व आरो बे बिबानखौ सासे नोगोरारि हिसाबै मावफुंथारनाया जोबोद गोनांथार ओंखायनो बयबो जोङो भट होनांगौ। जोबथि सोंलु हिसाबै बोसोरफोराव जिहेतु बिटिसिआव बिसायख'थि जाबाथाय दावराव दावसि जायोमोन देग्लाय गोजोन नुनो मोनदों मा फोरमायगोन ना जोबोद गोजोन बेनि थाखाय गासै पार्टिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावनांगोन जे गावबा गाव हान्जानि गेजेराव जाहाथे बयबो आब्रुथिखौ लाखिलायो बेनि थाखाय माने बयबो गावबा गावनि पार्टिनि मानसिखौ एसेब्लाबो बयबो हयथ' बिथोन होदों बयबो बुंदों आरो बिनिनो बे मोनसे फिथाइ दिनै जेखौ जों बयबो गोजोन माने सान्थिनि गेजेरजोंनो बे बिसायख'थिया सोलिलांगासिनो दङ आरो बेबायदिनो जानांगौ मोनसे गणतान्त्रिक हादोराव जिहेतु गावबा गाव गोसोनि साननायखौ गावबा गाव माने भट होनानै जाफुंहोनो हायो गतिके बेवहाय
रावनिबो सायाव हामला खालामनानै बा सोरनिबा सायाव जबरदस्त खालामनोथ' नों जेबो खालामनो हाया आफ्टार अल भटखौ मायाव होगोन बेखौ जों रावबो मोनथिया आरोखि ओंखायनो बे मोनसे गिदिरथार माने मोनसे दिनै मा होनो बिदिन्थि आरो जे जोंनाव जे सान्थिया जागायजेनबाय जों बयबो बुजिबाय आरो भटआ दिनैनि दिनाव बयबो सांग्रांसै ओंखायनो बयबो माने भटखौ सोरबाया बुंनाय सोरबाया बुजायनायजों जे होगोन बे नङा गावबा गावनि साननो हानाय गोहोजोंनो गावबा गाव हास्थायनाय बिजाथिनो आरो पार्टिनो भटखौ होगोन